जों बयबो दा गोखा गोखै जानांगौ, जोङो बेदर जानांगौ, नङा होमबा? जोङो जिहेथु दोरोङारि भाबै जोंनि माइब्रानि जौ, माइब्रा बिदै, माथा बिदै बेबायदि लोंनानै, नङा होमबा? फेजासे नङा, एफा एनै लोंनानै जों रंजा बाजा जों खाम, सिफुं, जथा दामनानै जोङो मोसानानै बैसागु मोसानानै बे रंजालि बैसागु जों बारहोनांगौ। जोङो बे माने जौ फेनानै ओरैनो गोग्लैसोनानै थानायनि बे बोथोर नङा। जों बे मेथाइ सुजुनायनि, खन्थाइ सुजुनायनि, खाम सिफुं दामनो सोलोंनायनि, जोंनि हारिमुखौ जों सिगांथिं लांनायनि आरो फैगोन आबाद बोथोरनि थाखाय जोङो थाग थियारि जानाय, रंजाखानानै जों गावनि बोलोखौ फोराननानै फैगोन आबाद बोथोराव जों जिहेथु बारसोमनांगौ। बेखायनो रावबो जाहाथे बेबायदि माने गोबां जौ फेनानै गोग्लैसोनानै थानानै बा गावजों गाव नांलाय खमलाय जाहाथे जाया, बिदा फंबाय बयबो अनलायनानै गोबालायनानै जोङो रुजु रुमुयै रंजा बाजायै नैबे बैसागुखौ जों बारहोहरनांगौ। बारदै सिख्लाया सौफैनाय लोगो लोगो, दाउ खौवौआ गाबफैनाय लोगो लोगो जोंनि जे बोसोर गोदान बैसोनि आगु बैसागु बियो दिनै सौफैबाय। बे दिनै रंजालि बैसागु फोरबोनि जोंनि साफ्रोमबो बड'लेण्ड रायजोनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनो आङो जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। बिथांमोननि जिउआ जाहाथे गोजोन सुखुजों बुंफबनाय जाथों, बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां जिउ खांनो हाथों, फैगोन आबाद बोथोराव मोजां मोजां मावनो हाथों आरो बयबो जाहाथे जों जौगालांनो हाथों। बेनि थाखायनो आङो आफा इसोरनाव, आफा बाथौ बोराइनाव आर'ज गाबहरदों, जाहाथे जोंनि बर'जों लोगोसे गासैबो हारि माहारिनि सुबुंफ्रा सुखु गोजोनै आलो गोजोनै जों बेयाव रायजो जानो हायो, संसार जानो हायो। बेनि थाखायनो आङो इसोरनाव आर'ज गाबहरदों आरो फिन खनसेबाव आङो रायजो राजाफोरनो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरदों।